खाग्राबारि दखरा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादा दिनै खुंजाबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुनि बानजायनायाव खाग्राबारिनि कराकालगुदि फरायसालियाव रोंगौथि सायख' आनजादनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जितेन बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो अदालगुरि जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि बाहागो लायो अदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुनि आफादगिरि अजित बर' लोगो आफादगिरि सोमखोर बर' राजु बर' एबसुनि बिबानगिरि बिथांमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कराकालगुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे फरायसाफोरनि गार्जेन बिथांमोना। खाग्राबारि दखरा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादनि मोनजिथाम एग्जाम सेन्टाराव गासै 355 फरायसाफ्रा बाहागो लायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव खाग्राबारि दखरा एबसुनि आफादगिरि अजित बर' आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जितेन बर' बिथांमोननि बिबुंथि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुआ गुनगोनां सोलोंथाइ आरो आदब बे मावथांखि बायदियै जोङो गुबुन गुबुन दखरा आफादफोरजों लोगोसेयै उदालगुरि जिल्ला एबसुआ थांनाय एग्जिकिउटिभफोराव थांखि लानाय बायदियै जि गुदि फरायसालिफोराव रोंगौथि सायख' आनजाद लानाय बे हाबाफारिया दखरा एबसुआव जागासिनो दङ। थिग बेबायदिनो खाग्राबारि दखरा एबसुआबो दिनै खुंफुंनो लादों। बे हाबाफारिखौ आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै बरायदों आरो बेजों लोगोसे दखरानि सिङाव थानाय मोन जिथाम सेन्टार बिथांमोना लादों आरो बेयाव गासै 355 फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों होननानै आङो मोनदों। आङो बिथांमोनखौ लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय जोबोद खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरदों जिहेतु बिसोर बाहागो लाहोदों। लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव थानाय गासै मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे नैबे जिथु हाबाफारि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों जोंनि उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा उनाव जिहेतु जों मोनसे कन्फिडेन्ट बिथांमोननि कन्फिडेन्ट लेभेला जितु बांगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावखौ राफोद मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों। जिल्लानि जानानै आं दखरा एबसुखौ साबायखर बावदों आरो मेलेमजिबि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौबो लोगोसे दिथागिरि बिथांमोनखौबो फरायसुला फरायसुलिफोरखौ बाहागो लाहोनायनि थाखाय आङो साबायखर बावदों। जायफोरा दिनै आनजादाव जिरायदों फरायसाफोर बिथांमोननि सायख'नाया मा थाखोआव सायख'नाय? बिथांमोना गुदि फरायसालिनि थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5 बे मोनथाम थाखोखौ लानानै बिथांमोना नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ लादों। बिथांमोना बेयाव जितु जोङो गुबुन गुबुन गोजौ थाखोनि जि आनजाद बे आनजादफोराव जेरै जोङो गावनि मुं थिसननाय माखासे एडमिटआव फिलआप खालामनाय आरो OMR मार्कशिट जितु जों फिलआप खालामो बे फिलआप खालामनाय बिथांमोना बेबायदि राहा खालामदों। जोंनि उन्दै गथ'फोरा बेबायदिनो उनाव जाहाथे गिनाय आनजाद होनो गिनाय आनजादाव थांनो बानाय बे हुदाफोरा जाहाथे गैया बे हुदाखौ नायनानै दखरा एबसुआ बेखिना थाखो 4 थाखो 5खौ लानानै बिथांमोना बे आनजादखौ खुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय खाग्राबारि जि दखरा एबसु खाग्राबारि दखरा एबसुआ जिहेतु मेरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ नोजोर बोनानै जिहेतु जिल्ला एबसुआ मोनसे थांखि लानाय बायदियै जि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि थांखिखौ मावफुंनो थाखाय जिहेतु जिल्लानि बिथोन बायदियै जिहेतु खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि बिथांमोननि जि टेलेन्ट सार्च एग्जाम लानो होनाय बेखौ दिनै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बेयाव दिनैनि जि सेथि जि बेखेवजेननाय हाबाफारि बेयाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथां जितेन बर' बिथाङा जिहेतु बाहागो लाफैनानै जि गिबि खेब जि पेपार बेखेवनाय बेखौ मावफुंना होदों आरो बेयाव
जों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो जोंनि जि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गामि ओनसोल माखासे जोङो जि गामि ओनसोलफोराव माखासे गुदि फरायसालि दङ बेफोरनि जों माखासे फरायसा बिथांमोना गावबा गावनि जि फरायसालि बेयाव थांनानै जिथु आनजाद होफैदों बेनि थाखाय जोङो गारजेन बिथांमोनखौबो खावलायदोंमोन आरो जि मोनफ्रोमबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनखौबो खावलायदों आरो बे लेखायै बिथांमोना जोंनो दिनैनि जि टेलेन्ट सार्च खुंनाय बेयाव मददथि होदों बिथांमोनसिम साबायखर बावदों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सिङाव थानाय खरासाल जि गुदि फरायसालि बेयाव जों दिनै गिबि खेब जि बेखेवजेननाय हाबाफारि बेखौ लादों आरो बेयाव जोङो खाग्राबारि दखरा आफाद हिसाबै जिहेतु गाहाय फोरोंगिरि बिथांमोना जथेस्थ' जोंनो मददथि होनानै दिनैनि जि बेखेवनाय हाबाफारि बेखौ हेफाजाब होदों आरो ओनसोलनि जि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लानानै मददथि होदों जिहेतु बे टेलेन्ट सार्च एग्जाम बियो जोङो दिनै सानसेल' जागोन गासै दखरा आफाद हिसाबै मोन 13 फरायसालियाव जिहेतु खुंफुंदों मोन 13 सेन्टारखौ जोङो सायख'नानै बेयाव खुंनाय जादों दिनै जोङो सानसेनि थाखाय बे जि आनजाद बेखौ लादों 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम 2 घन्टा सम बेखौ लादों आरो जोङो दखरा आफाद हिसाबै जों बेखौ साबेसे केन्डिडेट बेयाव गासै मोन 13 सेन्टाराव गासै 355 फरायसा बिथांमोना बाहागो लादों थाखो 3 थाखो 4 आरो थाखो 5 बिथां जि मोनथाम थाखोखौ लानानै गासै 355 फरायसा आनजाद होगिरि बिथांमोना बाहागो लादों क'क्राझार मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सहरनि खोला फारसे मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इन्स्टिट्यूट 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटिज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी OBG पेडियाट्रिक्स लेबोरेटरी प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4-star RCC रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नम्बराव खौरां लाहर